आदा नोङो गेम आरो लावदुमखौ नोंनि हाबायाव लिंगोन ना लिङा? आं मानो लिङा जानो? लिंगोन, 100% लिंगोन। आंथ' गेमजों लावदुमजों आं एगेन्स्ट नङा। गासैनिबो फेभरेट इउटुबार जेम्स मुसाहारि दा ब्रादारा फाइनालि हाबा जामारसिगोन गासैबो मोनथिखाबाय। बिथाङा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भिडिअ बानायना होखाबाय हाबाया फिक्स जाबाय होननानै। फिक्स माने मास मोनसेसो थाना जागोन आरोना बेफोरबायदि दा दिनावबो हाबा जानायनिनो दिनखा। ओमफ्रायो ब्रादाराबो गावनि चेनेलजों बुंखाबाय। ओमफ्राय गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन जे एक्स गार्लफ्रेन्डमोनखौ बे हाबायाव जेम्स ब्रादारा लिङो होननानै। बिनि एक्स गार्लफ्रेन्डआनो जाहैबाय आरो मुंदांखा इउटुबार गेमस्रि दैमारि सिस्टार, गासैबो मिथिखायो जानांगौ। दा बिथांखौ गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन जेम्सखौ गेमस्रि दैमारि आरो लावदुम ब्रादारखौ हाबायाव लिङो होननानै। दा ब्रादारा रिप्लाइ होबाय बे भिडिअनि बागै। माने गोबां मानसिया फानि सिस्टेम कमेन्ट खालामदों आरोना बेखौ। दा फाइनालि रिप्लाइ होमारबाय जेम्स ब्रादारा। जोंबो नायनानै गोबां मोजां मोनदों आरो गोबाङा फानि कमेडिबो खालामहरदों फेसबुकनि गेजेरजों, कमेन्टनि गेजेरजों। दा गिबियावनो बयखौबो गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। जोङो अब्ला जेम्स ब्रादारनि एसे बुंनाय बाथ्राफोरखौ जों नायलांनोसै। सोरखौ बियो हाबायाव लिंगोन आरो माला हाबाया बिथांनि जों नायलांग्रोनोसै। फैदो। नोङो गेम आरो लावदुमखौ नोंनि हाबायाव लिंगोन ना लिङा? हा? आं मानो लिङा जानो? लिंगोन, 100% लिंगोन। आंथ' गेमजों लावदुमजों आं एगेन्स्ट नङा। आं बिसोरनि एगेन्स्ट नङा। आं बिसोरखौ गाज्रि मोना। लिंगोन, मानो लिङा? कार्ड दोननानै लिंगोन। फैयो फैया बिसोरनि खामानि। लिंनाया 100% लिंगोन फंबायमोन। जाय कमेन्ट हरदो, जाय लिंजानो लुबैदो लिंगोन। लिंनानैबो देखायबावगोन इउटुब भिडिअ बानायनानै। आरो जाय फैया बेखौबो खोन्थाबावगोन लिंदोंमोन आं फैयासै फंबायमोन। फैयो फैया बिसोरनि खामानि। बिसोरसो आंखौ गाज्रि मोननो हागौ, रायनो हागौ, बायदिसिना बाथ्रा बुंनो हागौ। नाथाय आंनि तारफनिफ्राय आङो रावखौबो गाज्रि मोना। सोरबा गेम आरो लावदुमानो जा, लावदुमखौथ' निस्सय लिंगोन। बेफोरबायदि गेम आरो लावदुम एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावनाय मानसिखौ जों लिङाबा सोर लिंगोन? जोंनो लिंनांगोन ना? लिंनांगोन ना लिंना? एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावो बिसोरो, खामानि मावो। जोंथ' लिंनांगोन, निस्सय लिंगोन फंबायमोन, सिन्था खालामना लिंगोन। आदा जेम्सआ लिंगोन। फैयो फैया बिसोरनि। आरो बेल' नङा, सनिया कुइन। सनिया कुइननोबो कार्ड होगोन। सनिया कुइनखौथ' आं गाज्रि मोना। नंगौ, आंबो बिनि सायाव भिडिअ बानायदो, बेबो आंनि सायाव भिडिअ बानायदो। बाट आं बिसोरखौ गाज्रि मोना। प्रिति नार्जिनारि ना नार्जारि, एमजे फंबायनि हिन्जाव, एमजे फंबायनि सायावबो आं भिडिअ बानायदो। एमजे फंबायनि हिन्जावाबो आंखौ रायदो गाज्रि गाज्रि बायदिसिना। नाथाय प्रितिनोबो आङो आंनि हाबानि कार्ड हरगोन। बड'लेण्ड टाइगार आमाइसो। आमाइसोआथ' आंनि न' सेरनिनो। आरो आमाइसोनि लोगो, आंजों गोबां लोगो दङ। आमाइसोआ मोनथियाबो जानो हागौ, बे फात्ता मोननाय नङा आमाइसोआ। आमाइसोनि लोगोआनो आंजों गोबां लोगो दङ। थ' आमाइसोखौबो आं लिंगोन। आमाइसोखौ आं गाज्रि मोना। आरो मा? प्रकाश फंबाय। नंगौ, मोनसे समाव आङो बिथां दिपेनखौ कुइसन सोंनायाव प्रकाश फंबाया आंजों नांलायदो, आंखौ गोबां बाथ्रा बुंदों, नों मा जा बायदिसिना। बे थांबाय। दा आङो प्रकाश फंबायखौबो लिंगोन। आं प्रकाश फंबायखौबो गाज्रि मोना। जाय जायखौ लिंथावना नङा, जाय जायखौ नोंसोर साननो हागौ आदा जेम्सआ बिसोरखौ गोबां गाज्रि मोननो हागौ, गोबां एगेन्स्ट जानो हागौ, बिसोरजोंथ' आदा जेम्सआ नांलायजोबदों। नाथाय आदा जेम्सआ बिसोरखौ आंनि हाबायाव लिंजोबगोन। आं बिसोरखौ मालाबाबो गाज्रि मोना। बिसोरो आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गोरोन्थि साननो हागौ। सोरबा लावदुम गेमानो जा, सनिया कुइन, प्रिति, बड'लेण्ड टाइगार आमाइसो, प्रकाश नार्जारि फंबाय, बिसोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गाज्रि साननो हागौ। नाथाय आं बिसोरखौ गाज्रि मोना। आं नाथाय बिसोरनो हाबानि कार्ड होगोन आरो आं लिंगोन।
फैयो फैया बे बिसोरनि खामानि लिंनांगौ खामानिया आंनि आरो आं बिसोरखौ गाज्रिबो मोनो आं बिसोरखौ मोजां मोनो इउटुबनि गेजेरजोंसो जों नांलायदो नाथाय आं दा बिसोरखौ गाज्रि मोना गासैखौबो लिंगोन अब्ला फंबायमोन मोनथिनो मोनबायना आदा जेम्सआ लिंगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द अब्ला बेखिनियानोसै नोंथांमोना नुखाबाय माने बुंबाय आरोना जेम्स ब्रादारा गावनो बुंना होबाय लावदुममोनखौबो लिंगोन बेनिफ्राय गावनि हेटार्स बेफोरखौ माने बुंनो माने हेटार्स माने इउटुबनि गेजेरजों साननैसो सिगां नांलायनाय बायदि जादोंमोन ब्रादार प्रकाश मोनजों दा बिथाङा बुंदों आरोना रावजोंबो एगेन्स्ट गैया बेफोरबायदि होननानै जोबोद मोजाङानो बेफोरबायदि सोर फिसा फिनला नांलायनायावनो मानसिया एगेन्स्ट जाना थानो नाङा दिनै नांलायदो गाबोन बावगारलांबानो जाबाय बिदा फंबाय हिसाबै साननानै ला नांलायबाबो माने बेफोरबायदि मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया बिदि सोरजोंबा एगेन्स्ट जाना थानाया मोजां नङा दे माने बेफोरखौ बावगारलां सोरजोंबा नांलायबाबो गावनि बिदा फंबाय हिसाबै माबा मोनसे जालायनाय बेफोरबायदि साननानै माने एगेन्स्टखौ हगारनाया मोजां आरोना आंनाबो बिदिनो सोरजोंबा सोरखौबा रागा जोङोबा आङो गावनो सानफिनो हरावनो मानो नांलायनाय मानो माबानाय बेफोरबायदि सानफिननानै आंबो बेफोरबायदिनो रावजोंबो एगेन्स्ट गैया आरोना जायफ्रा आंनि हेटार्स आं बेफोरखौबो मोनबो साना आंबो बेफोरबायदिनो सानलाबायो दा नोंसोरबो बेफोरबायदिनो साननानै लाबानो जाबाय मानसिनि जिउ दोङो आरोना दिनै दोङो गाबोन गैया सोर मा जायो मिथिया बेखौनो माने लाइफआव मोजां मिनि खुसि जालांनायानो मोजां गासैबो बिदा फंबाय हिसाबैनो बेफोरबायदि आरोना आंना साननाया दा जेम्स ब्रादारनि हाबाखौ जोङो इउटुबनि गेजेरजों नायनो थाखाय जों एक्साइटेड जाना थाबाय बाजै गोदानखौ जोंबो नायनो लुगैदों गासिबो इउटुबनि गेजेरजों जों नुगोन सानसे समाव ना दाथ' जों नुनो मोनाखै मोखांखौ ब्रादारा देखायना होआखै गावनि जानो गोनां वाइफनि मोखांखौ दा जोंबो नुथ'नाय जायाखै मा गामिनि अबेनिमोन गावनो डिटेल्सखौ बुङाखै जानांगौ हाबा जोबनाय खालि बिथाङा गावनो बुंफोरजोबगोन आरो जों बिथांनि वाइफखौ एबा जोंनि बाजैखौ जों नुनो मोनगोन आरोना बेफोरबायदि जाहैबाय दा रिप्लाइखौथ' होखाबाय बिथाङा गावनि एक्स गार्लफ्रेन्ड गेमस्रि दैमारि बिथांमोनखौबो गावनि हाबायाव माने उइस खालामहरगोन आरोना माने लिंहरगोन बेफोरबायदिनो गावनो इउटुबनि गेजेरजों बुंना होखाबाय गोबां मानसिया कमेन्ट खालामदोंमोन नालाय दा बेखौनो रिप्लाइ होबाय आरोना जोंबो गोबां नायनानै मिनिनोबो मोनबाय फानि सिस्टेमबो जाबाय ना कमेन्टफोरखौ नायनानै बेफोरबायदिनो आरोना दा गासैबो हाबा जाजानो लुगैदोंमोन जेम्स ब्रादारखौ मानो होनबा बयस जाया नङा बयसबो जाबाय जेम्स ब्रादारा हाबा जानाय टाइमबो जाबाय बेनिखायनो नोमबाजैखौ लामारसिगोन आरोना बेयो जोंनि बाजैखौ बियो जुलि लामारसिगोन बेफोरबायदि जायो दा बेखिनिसै जायफोरा जेम्स ब्रादारनि वाइफखौ नायनो लुबैदों कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो जायफोरा मिन्थिगौ गामिनि नामखौ बुंहरबानो जाबाय थेंक इउ सो माच बाय बाय